गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिननाय जाबाय लोगोफोर। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मोनसे स्किमनि आपडेट लानानै फैदों। बेनो जाहैबाय PM सेवा निधि। आं अलरेडि बिनि भिडिअखौ बानायखांबायमोन। बे भिडिअआव गोबां मानसिफोरानो कमेन्ट बानायदों, जानो हागौ मोजाङै बे भिडिअखौ बुजियाखै। बेनि थाखायनो आङो नैबे भिडिअखौ आरो फिन खेबसेबाव लाफिनबाय। आङो बेयाव ए टु जेड एप्लाइनि प्रसेसखौ देखायगोन, नोंथांमोना बेयाव बोरै एप्लाइ खालामनानै बे स्किमनि लाबखौ लानो हायो। बे स्किमनि जोहै लोगोफोर, जाय बिथांमोना फिसा फिसा दखान होयो लामा दथाफोराव, फुटपाथनि मैगं दखान, बिसोरबायदि सुबुंखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ फाइनान्सियेलि मदद खालामनो थाखाय बे PM सेवा निधिनि जोहै नोंथांमोननो 10,000निफ्राय लानानै 50,000हालागि नोंथांनो लन होनाय जायो बिना सुदाव। नोंथांमोना बे लनखौ मोनोब्लाथाय नोंथांनिफ्राय जेबो सुद लानाय नङा। नोंथाङा नोंथांनि सिभिल स्करखौ बे लनखौ लानानै नोंथाङा मोजां खालामनानै लानो हागोन आरो नोंथाङा गेदेर लनखौ एप्लाइ खालामनानै लानो हागोन। बेनो जाहैबाय बिनि लाबा लोगोफोर। नैबेयाव होनाय दं लोगोफोर, टटेल फार्स्ट लना नैबेखिनि मानसिया बेयाव एलिजिबोल जाबाय। दासिम लोगोफोर रिफान्ड खालामबाय बेंकआव, नैबेखिनि फैसाखौ बेंकआव रिफान्ड खालामबाय। नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों, नोंथांमोना बेखौ नायना लाबानो जाबाय। बेयाव फैसा मोननायनि गासैबो डाटायानो दं। नोंथांमोना बेखौ बानायनो सानदोंब्ला आङो नैबे भिडिअआव देखायलांगोन, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना गुगोलाव थांनानै बे PM सेवा निधिखौ सार्च खालामबानो जाबाय। बे वेबसाइटआ नोंथाङा बेखौ एसे बोखोनांगोन बेखौ, आरो नोंथाङा नैबे एप्लिकेन्टआव थुबानो जाबाय। जों दानिया बे एप्लिकेन्टआव थुबाय। दानिया लोगोफोर, नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांनि जायखिजाया मबाइल नाम्बारखौ नोंथाङा बेयाव होनांगोन आरो नैबे केपसाखौ नोंथाङा बेयाव बहायगोन नैबे बक्सआव। बे बक्सआव बहायनानै नोंथाङा नैबेयाव सेन्ड OTP खालामनांगोन, OTPखौ रिकुवेस्ट खालामनांगोन। अब्लानो नोंथाङा OTP फैबाथाय बहायनानै बेखौ लगइन खालामनानै होनांगोन। नोंथाङा जुदि बेखौ नैबेखौ मोनाखैब्ला वेबसाइटखौ आङो बेनि डिसक्रिपसनाव लिंक होना दोनगोन। नोंथाङा बे भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनाबाबो थुबाथाय नोंथाङा नैबे डाइरेक्ट पेजाव बेबायदियाव फैगोन। दानिया जोङो नेक्स्ट पेजखौ नायनोसै। नैबेयाव लोगोफोर, नोंथाङा लगइन जानाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेजाव फैगोन। नोंथाङा गिबियावनो दं चेक भेन्डार केटेगरि, नोंथाङा भेन्डारनि केटेगरिखौ चेक खालामनांगोन। आरो फिल एप्लिकेसन फर्म, नोंथाङा बेयाव 2 नाम्बाराव एप्लिकेसननि फर्मखौ फिलआप खालामनांगोन। आरो 3 नाम्बाराव नोंथाङा डकुमेन्ट आपल'ड खालामनांगोन। आरो नोंथाङा 4 नाम्बाराव नोंथाङा साबमिट खालामनांगोन बे फर्मखौ। आङो ए टु जेड फारि फारि खोथालांबाय थागोन, नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय। दानिया लोगोफोर, नोंथाङा नैबेयाव सोंदों do you have Aadhaar card, नोंथांनियाव आधार कार्ड दंना गैया सोंदों। जुदि नोंथाङा नैबे एसआव होयो लोगोफोर, अब्ला नोंथांनियाव बेयाव मोनसे सार्टिफिकेटनि नाम्बार बिनाय जायो। बेनो जाबाय ULB आरो VDC। बे सार्टिफिकेटनि नोंथाङा नाम्बारखौ बेयाव होनांगोन। नैबेयाव बिदों लोगोफोर, नोंथाङा बेयाव नैबेयाव बहायना होनांगोन बे नाम्बारखौ। जुदि नोंथाङा बे गैया, बे सार्टिफिकेटआ गैया, अब्लाबो नोंथाङा मोनसे ट्राइ खालामनो हायो। नैबेयाव जोङो बेखौ आधार कार्डखौ जोङो बेयाव न' होबाय। न' होनाय लोगो लोगोनो सोंदों नोंथांखौ बेयाव, नोंथाङा आसामनि नंगोना नङा, मेघालयनि नंगोना नङा होनना सोंदों। बेयाव जोङो नोंगो, जोङो बेयाव येस होगोन। जोङो बेयाव येस होनाय लोगो लोगोनो जोङो बेयाव नोंथांनि स्टेटखौ जोङो सिलेक्ट खालामनांगोन। जोङो बेयाव आसामखौ सिलेक्ट खालामबाय आरो जोङो बेयाव ULB, नोंथांनि ULBनि मिउनिसिपालिटिखौ नोंथाङा सिलेक्ट खालामबानो जाबाय। नोंथांनि बेयाव मिउनिसिपालिटिनि नामा थागोन, नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय। जों दा बेयाव मोनसे मिउनिसिपालिटिनि नाम सिलेक्ट खालामनोसै। नैबेयाव लोगोफोर, जोङो क'क्राझार मिउनिसिपालिटि नुदों, जोङो बेयाव बेखौ सिलेक्ट खालामबाय। दानिया नोंथाङा नैबे D नाम्बाराव नोंथाङा सिलेक्ट खालामबानो जाबाय। नैबे D नाम्बाराव सिलेक्ट खालामनानै नैबे नेक्स्टआव थुबानो मोनसे फर्म गेवगोन लोगोफोर। जों दानिया नेक्स्टआव थुबाय। दानिया लोगोफोर, नोंथाङा नैबेबायदि मोनसे फर्म मोनदों, नोंथाङा बेखौ दानिया फिलआप खालामनो नांसिगोन। जोङो नैबे 2 नाम्बार फर्मखौ जोङो फिलआप खालामनोसै। बेयाव गिबियावनो नोंथांनि मबाइल नाम्बारा बेयाव थागोन। नोंथाङा नैबेयाव नोंथांनि एप्लिकेसना श' जागोन लोगोफोर, नोंथाङा बेयाव नायना लानो हागोन नोंथांनि एप्लिकेसन नाम्बारखौ। दानिया नोंथाङा नैबे पार्सनेल इनफरमेसनाव फैदो। नोंथाङा बेयाव न'आनो थानो होबानो जाबाय बे मोननैखौबो। दानिया नोंथांनि। नैबेयाव नेम अफ स्ट्रिटआव भेन्डराव नोंथांनि बेयाव नामखौ होबानो जाबाय आरो नोंथांनि बेयाव फादार्सनि नामखौ होबानो जाबाय। नोंथांनि डेट अफ बार्थखौ नोंथाङा नैबेयाव लिरबानो जाबाय आरो नोंथाङा बेयाव मेरिट स्टेटासखौ होबानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि मबाइल नाम्बारा श' जागोन। नोंथाङा बेयाव जेन्डारखौ मेल फिमेल सिलेक्ट खालामबानो जाबाय आरो नैबेयाव ससियेल केटेगरिखौ SC ST नोंथाङा मा केटेगरिनि बेखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। दानिया नैबेयाव सोंदों लोगोफोर, नोंथाङा आलादा स्टेटनिफ्राय बिलं खालामो होनना सोंदों। जोङो खालामा, जों बेखौ न'आनो दोनगोन। दानिया नोंथाङा PWD बाथाय बेखौ एस खालामबानो जाबाय आरो माइनरिटि बा बेखौ येस खालामबानो जाबाय, बियो न'आनो थागोन। दानिया बे जोबखांनायनि उनाव लोगोफोर नोंथाङा बेयाव KYC document बेयाव नोंथांनि भटार कार्डनि नाम्बारखौ नोंथाङा बेयाव होनांगोन आरो नैबेयाव टिक होनांगोन नैबे बक्सआव। दानिया नोंथांनि बेयाव फेमिलि, नोंथांनि फेमिलि मेम्बार्सखौ बेयाव सिलेक्ट खालामनांगोन। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबेयाव नोंथांनि फेमिलि आइडिखौ नोंथाङा बेयाव एड खालामनो हागोन। नैबेयाव सिलेक्ट खालामनानै नोंथांनि न'खराव खैजोन दङ, अब्लानो बे खामानिया जोबगोन। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबे पारमानेन्ट एड्रेसाव फैदो। बेयाव नोंथांनि हाउसनि नाम्बारखौ होनांगोन, न'नि नाम्बार थायो। नैबे स्टेटआव नोंथांनि स्टेटखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय, आसामखौ। नोंथांनि बेयाव डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। नैबेयाव नोंथांनि भिलेज नामखौ लिरबानो जाबाय आरो नोंथांनि बेयाव पस्टेल पिनकडखौ नैयाव लिरबानो जाबाय। दानिया कारेन्ट एड्रेसावबो नोंथाङा बे सेमखौनो लिरबानो जाबाय। नैबेयाव हाउस नाम्बार आरो नैबेयाव स्टेटखौ आसाम। दानिया नैबे डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा गावबा गावनि डिस्ट्रिक्टखौ बहायबानो जाबाय आरो नैबे भिलेज नेमखौ लिरबानो जाबाय आरो नैबेयाव पिनकडखौ लिरबानो जाबाय। आरो बेयाव भेन्डिं एक्टिभिटि, नोंथांनि दखाननि एक्टिभिटि बेखौ नोंथाङा सिलेक्ट खालामबानो जाबाय। जोङो नोंथाङा मा दखान होयो बेखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। बेयाव नै fast food and food team, बेयाव नोंथाङा नायनानै नोंथाङा जि बिजनेस होयो बेखौ सिलेक्ट खालामना लाबानो जाबाय। दानिया नोंथांनि भेन्डिं प्लेस, नोंथांनि जायगाया दखाननि भेन्डिं प्लेस अफ भेन्डिंआ मा बायदि, नोंथाङा नैबे मबिलखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। मानो होनब्ला बियो बेयाव होलाय बेयाव होलाय थांलाय फैलाय बियो मबिला, नोंथाङा बेखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। आरो डिउरेसन अफ भेन्डिं, बे बिजनेसखौ नोंथाङा माब्ला होनाय नैबे डेटखौ नोंथाङा बेयाव बहायना होबानो जाबाय, नोंथाङा बिजनेसखौ मालानिफ्राय स्टार्ट खालामनाय। दानिया लोगोफोर नोंथाङा बेयाव लकेसन एरिया भेन्डिं, नोंथांनि बे दखान बिजनेसनि जायगाया नोंथांनि बेयाव होनांगोन। मबाइलनि लकेसनखौ नोंथाङा नैबेयाव बहायना होबानो जाबाय, मा जायगायाव होयो नोंथाङा। आरो नोंथांनि बे बिजनेसनि नोंथांनि दखाननि खाथिनि नियारेस्ट लेन्डमार्कखौ नोंथाङा बेयाव लिरबानो जाबाय। आरो बेयाव स्टेटआ अलरेडि सिलेक्ट थागोन, नोंथाङा डिस्ट्रिक्टखौ मा डिस्ट्रिक्टआव होयो बेखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। जास्ट आं ओरैनो डेम' खिन्थादों, नोंथाङा नोंथांनि एड्रेस हिसाबै कारेक्टखौ बहायना होबानो जाबाय लोगोफोर। दानिया नोंथांनिया बेयाव आङो क'क्राझार मिउनिसिपालिटिखौ सिलेक्ट खालामदोंमोन, बेयाव थागोन बियो। दानिया बेयाव वार्ड नाम्बार भिलेज नाम्बारखौ लिरबानो जाबाय, पिनकडखौ बेयाव लिरबानो जाबाय। बेयो दानिया जोब्बाय भेन्डिंनि जोंनिया एड्रेस बहायनाया। दानिया नोंथाङा बेयाव टटेल मान्थलि फेमिलि इनकाम, बेयो नोंथाङा मास मोनसेयाव बेसे खामायो नोंथाङा बिजनेस होनानै नोंथाङा नैबेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय। मिनिमाम 5000 4000 बेबायदि होबानो जाबाय नैबेयाव। दानिया बे जोबखांनायनि उनाव नोंथाङा नैबे बेंक एकाउन्टनि डिटेल्सखौ होनांगोन। अब्लानो नोंथांनियाव नैबे बेंकनि एकाउन्टनि मददावसो नोंनि फैसाया हाबगोन लना। दानिया नोंथाङा बे सिलेक्टआव थांनानै नोंथांनि बेंकनि नामखौ बेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय। जोङो बेयाव बेंकखौ मोनसे सिलेक्ट खालामबाय। नोंथाङा बेयाव नोंथांनि IFC नोंथांनि पासबुकआव नायनानै IFCखौ बेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय। आरो नोंथांनि ब्रान्सखौ नोंथाङा नै बेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय, नोंथांनि ब्रान्सआ मायाव दं। दानिया नोंथाङा बेयाव एकाउन्ट नाम्बारखौ होबानो जाबाय। जुदि नोंथांनियाव एकाउन्ट गैयाबाथाय नोंथाङा नै डिजिटेल पेमेन्टआवबो बे लननि फैसाखौ लानो हागोन। नोंथाङा नैबेखौ येस खालामना होबानो जाबाय डिजिटेल पेमेन्टखौ। आरो बेयाव नोंथाङा मा बाहायो बेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय। जोङो नाथाय बेयाव बेंक एकाउन्टखौनो होबाय। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबे लन एमाउन्ट रिकुवार्डआव फैदो। नोंथांनो बेयाव गिबियावनो 10,000 5,000निफ्राय लानानै 10,000 होनाय जायो। नोंथाङा बेयाव गिबियावनो 10,000खौ बहायबानो जाबाय। नोंथाङा फार्स्ट टाइमाव नोंथाङा बेयाव 10,000 मोननो हागोन 12 मान्थनि थाखाय। आरो नोंथाङा बेखौ सुख'खांनायनि उनाव सेकेन्ड टार्माव नोंथाङा 20,000खौ मोननो हागोन 18 मान्थनि थाखाय। आरो नोंथाङा नैबे 18 मान्थनिखौ 20,000खौ सुख'बाथाय नोंथाङा 50,000 मोननो हागोन 36 मान्थनि थाखाय। बिदिनो नोंथाङा बेयाव लानो हागोन। नोंथाङा बे फैसाखौ मानि थाखाय लानो नागिरदों, नैबेयाव नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन रिजनखौ। जोङो बेयाव बिजनेस एक्सपेनसन, जोङो नै बिजनेसखौ डेभेलप खालामनो थाखाय बे लनखौ लानो नागिरदों, नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय। दानिया नोंथाङा बेखौ गासैबो चेक खालामजोब्बानो जाबाय मोजाङै खेबसेबाव। जुदि गासैबो अकेबाथाय नोंथाङा नैबे साबमिटआव थुबानो जाबाय। जों दानिया साबमिटआव थुनानै डकुमेन्ट आपल'ड खालामनाय प्रसेसखौ जोङो नैबेयाव लोगोफोर, जोङो दानिया जोङो 3 नाम्बाराव फैबाय। जोङो दानिया बेयाव डकुमेन्ट आपल'ड खालामनांगोन मोनथाम। बेनो जाबाय नोंथांनि फट'खौ आपल'ड खालामनांगोन बेयाव, आरो नोंथांनि बेयाव एड्रेस प्रुफ, जायखिजाया सार्टिफिकेट, नोंथांनि पान कार्डआनो जा, एडमिट बेयाव आपल'ड खालामबानो जाबाय। आरो नैबेयाव भटार आइडिखौ आपल'ड खालामबानो जाबाय। बेनि डकुमेन्टनि साइजआ 1 MB। नोंथाङा बे डकुमेन्टखौ बेयाव आपल'ड खालामबानो जाबाय। आं बेयाव अलरेडि डकुमेन्टखौ आपल'ड खालामबाय। दानिया जोङो नैबेयाव साबमिटआव थुना होनांगोन लोगोफोर। जोङो बेखौ नोंथाङा डकुमेन्टखौ आपल'ड खालामनायनि उनाव नैबायदि कारेक्सन नुगोन नोंथाङा, बेबायदि गोथां। जों दानिया बेयाव जोङो साबमिटआव थुबाय। साबमिटआव थुनाय लोगो लोगोनो लोगोफोर, बेबायदि मोनसे पेज गेवबावगोन। नोंथाङा नैबे गिबिनियाव थुना होबानो जाबाय आरो नोंथाङा नैबे डिक्लेरेसनखौ नोंथाङा बेयाव एक्सेप्ट खालामबानो जाबाय। आरो नैबेयाव नोंथाङा नैबेखौ फरायबा फरायनो हागोन। नोंथाङा नैबेयाव लिरखानाय दंखायो, गिबियाव 10,000, सेकेन्डआव 20,000 आरो नैबे नोंथाङा लास्टआव नोंथाङा बेखौ सुख'जोबनायनि उनाव 50,000खौ नोंथाङा मोननो हागोन। जोङो नैबे साबमिटआव थुबाय। जों दानिया साबमिटआव थुबाय लोगोफोर। साबमिटआव थुनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे एप्लिकेसन मोनगोन, नोंथाङा बेखौ लाखिना दोनबानो जाबाय। नोंथाङा नैबे एप्लिकेसनजोंनो बे स्टेटासखौ नायबाय थानो हागोन। नोंथाङा बेबायदिनो बे प्रधान मन्त्रि बेयाव सेवा निधियाव नोंथाङा बेबायदि एप्लाइ खालामना लानो हागोन। आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो शेयार खालामबानो जाबाय, जाहाथे गोबां मानसिफोरा बेबायदि स्किमखौ मिथिनानै एप्लाइ खालामना लानो हायो। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।